मिनिस्टार, इएम, एमसिएलए आरो टिएलसिसि चेयारमेन दं। नोंथांमोना बे खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला। एमएलए, इएम, एमसिएलए आरो टिसिएलसिसि चेयारमेन आरो थिकादारफोरनि थाखाय नैबे भिडिअआ मस्ट इम्परटेन्ट। रायजोफोर, आसाम 15 फाइनान्स कमिसननि टाइट आरो आनटाइट ग्रेड फान्डखौ मोननो थाखाय मा गाइडलाइनजों स्किमखौ हमनांगौ, बेखौ गुवारै फोसावनानै होफैदों अल बिटिसि कन्ट्राक्टर एस'सियेसननि आफादगिरि मानगोनां बिक्रम दैमारिया। बे ससियेल मिडियानि गेजेरजों आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खोथा फोरमायहरनो नागिरदों। बे गोनां खोथाया जाहैबाय, जायफोरनि समस्थियाव मिनिस्टार, इएम, एमसिएलए आरो टिएलसिसि चेयारमेन दं, नोंथांमोना बे खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला। जोंहा बिटिसिआव मोनसे प्रपजेल होनांगौ। बे प्रपजेलानो जाहैबाय 15 फाइनान्स कमिसन आनटाइट आरो टाइट फान्ड। बे आनटाइट आरो टाइट फान्डआव मा मा स्किमखौ जोङो साबमिट खालामनांगौ, बिनि मोनसे मोजां गाइडलाइन जिहेथु जोङो गभमेन्टआ होदों। बे गाइडलाइन बायदिसो नोंथांमोना स्किमखौ साबमिट खालामनो हागोन। बे गाइडलाइनखौ नोंथांमोननो मोजाङै आं फोरमायनो नागिरदों, नोंथांमोना गोसोआव ला जे फार्स्टलि आङो बुंनो नागिरदों टाइट फान्ड। टाइट फान्डआव मा मा स्किम हमजागोन, गभमेन्टआ मा मा गाइडलाइन होदों टाइट फान्डआव? टाइट फान्डआव बेबायदि गाइडलाइन होदों जे ड्रिंकिं वाटार फेसिलिटि, बे स्किमाव नोंथांमोना लानो हागोन। लोगोसे सेनिटारि, लोगोसे कमिउनिटि टयलेट, बेफोर स्किमखौसो नोंथांमोना बे टाइट फान्डआव हमनो हागोन। लोगोसे आं बे खोथाखौ बुंखानो नागिरदों, कमिउनिटि टयलेटआव जोंहा मोनसे मडेल एस्टिमेट दंखायो 11 लाक्स। नोंथांमोना बै फरमेटआव नुगोन, नोंथांमोननि समस्थियाव ब्लकआव बेसेबां फैसा होनाय जादों, बेखौ नायनानै नोंथांमोना बे फरमेटआव मोजाङै बेखौ साजायना हरनांगोन। आरो बे टाइट फान्डआव बा टाइट जिथु ग्रान्ट, बेयाव नोंथांमोना 24 to 25 बिनि मोनसे सेट स्किमखौ बानायना हरनांगोन। बेसेबां फैसा दं, बे फरमेटआव दंखायो। आरो लोगोसे बे टाइट फान्डआवनो 25 to 26 बेसेबां स्किम हमनाय दङ, बे स्किमनि नामखौ नोंथांमोना होनांगोन। बे मोनसे सेट थांबाय। आरो 2 नम्बराव जाहैबाय आनटाइट फान्ड। बे आनटाइट फान्डआव मा मा स्किमखौ हमनो थाखाय, लानो थाखाय गभमेन्टआ दिनै गाइडलाइन होदों, बेखौ नोंथांमोना मानिनांगोन। अब्लासो बिटिसि अथरिटिया बेखौ एथनिसिटि एप्रुभ खालामनाय जागोन। बे आनटाइट फान्डआव जाहैबाय, बेयाव सेन्ड ग्रेभेलिं थानाय नङा, आर्थ फिलिं थानाय नङा, रिपेयारिं थानाय नङा, इम्प्रुभमेन्ट रोड थानाय नङा। अनलि कनस्ट्राकसन, रोड कनस्ट्राकसन थागोन, कमिउनिटि कनस्ट्राकसन थागोन बा ओइ मा होनना बुंगोन, बाउन्डारि कनस्ट्राकसन थागोन, अर्थात टयलेट ब्लकबो नोंथांमोना हमजागोन। बेबायदि मोनसे गाइडलाइनखौ होनाय जादों। बे एखे बेयावबो 24 to 25 इयार्सनि नोंथांमोना स्किमखौ बानायना हरनांगोन। आरो एखे स्किमखौनो 25 to 26आव नोंथांमोना फान्डखौ साजायना हरनांगोन। नोंथांमोननो साफ्रोमबो एमसिएलएनो नैबे फरमेटखौ होनाय जागोन आरो बे फरमेटआ जोंहा बिटिसि आनो बानायदों। नोंथांमोना बेयाव थाबाय, जोंहा नाम थाबाय, भिलेज थाबाय, এই डिस्ट्रिक्ट थाबाय, এই ब्लक थाबाय, भिसिडि थाबाय, एमाउन्ट थाबाय आरो कनस्टिटुन्सि थाबाय, बेखौ नोंथांमोना हरनाय जागोन। बे खामानिखौ गाबोननि गेजेराव मावनानै सानडे नङाब्ला समबाराव मोनफैनाय खालामथारनो थाखाय नोंथांमोनखौ अनुरोध खालामदों। मानो होननानै बुङोब्ला मंगलबारावहाय बेखौ आपल'ड खालामनाय जागोन। सोरनियाबा माब्रैबा थालाङोब्ला नोंसोरो गावसोरनो उसुबिदा जागोन। नोंथांमोना स्किमा हमनाय दंखाजोबो, जास्ट नोंथांमोना गाइडलाइनखौ फल' खालामनानै एसे सोलाय सोल' खालामनानै बेखौ लाबोफिननो थाखाय खावलायदों आरो बेखौहाय पेनड्राइभआव लाना फैनो थाखाय खावलायदों। साफ्रोमबो ब्लकनि एमसिएलए, इएम बा मिनिस्टार, टिएलसिसि चेयारमेनफ्रा पेनड्राइभआव लाना फैनो थाखाय बेखौहाय खावलायनो थाखाय। Thank you. Thank you for watching, love you all. रायजोफोर, दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन। बाय।